खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मिथिंगा बसुमतारी आंनि आर'नाइ एमजे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो खिथागोन ग्रिटिं कार्डखौ माबायदि हायो एबा हानानै माबायदि बानायो बिनि बागै आं नोंथांमोननो खिथागोन। लोगोसेयैनो आं कालार पेपाराव माबायदि बिबार हायो एबा हाबाफोराव बिबार हानाया माबायदि हायो नोंथांमोना आं दिनै बेफोरनि बागै खिथागोन। अब्ला नायदो नोंथांमोना, आं नोंथांमोनखौ फारि फारि खिथालांगोन, नोंथांमोना नायदो। अब्ला नै नोंथांमोना नायदो, आं नै कालार पेपार लाबाय, कालार पेपार नैबे, नाथाय नैफोरबायदि नङा, नैफोर हाबायाव बायदिसिना बिबार दाननाय बिदि नङा, नैफोर बिदि नङा, बियो बेलेग, नैबे बेलेग, एसे रोजा, बियो रोजा कालार पेपार। अब्ला आङो बेखौ लाबाय। बिनि उनाव फैगोन नै खेमसि, जाहाथे बेखौ हानांगौ। बिनि उनाव फैगोन नै बिबि गलाटा, बिनि उनाव फैगोन नै फावथेन। बेखिनिजों नोंथाङा ग्रिटिं कार्ड बानायनो हागोन। आं दा बानायना खिथानोसै नोंथांमोना मोजां नायलांदो। आङो नैबे कालारनि लागोन, नैबे कालारजों बानायगोन आङो, नैबे कालारजों बानायगोन आङो। अब्ला आं नैबे गुवारमोन, नैफोरबायदिमोन, नैबे गुवारमोन, नैखौ ओरै खालामदों, बेनिखायनो नै बे बिदि जादों। बेखौ ओरै खालामदों आं, नोंथांमोना नायदो। समान खालामनानै नोंथांमोना नैबेखौ समान खालामनानै ओरै खालामना हो, जाहाथे बे गांनैबो समान जायो। अब्ला बियो बिदि जाबाय। अब्ला आङो लिरना लानोसै नैबेनिफ्राय, नैबे बिजौनिफ्राय आङो नैसिम। अब्ला नै नायदो नोंथांमोना, आं ओरै बोना लानोसै, ओरै सिन। अब्ला नै नायदो, आं सिन बोना लाबाय, नै फावथेनजों आं ओरै सिन बोना लाबाय, नै ओरै सिद्दा सिन बोनानै नैयाव ग्रोब फोनांफैदो आङो। अब्ला आं नैबे सिन बोनायखौ, नैबे खावसेखौ हासिना गारसिगोन आं, नोंथांमोना नायदो, नैबे खावसेखौ हासिना गारसिगोन आं खेमसिजों, ओरै हासिना गारसिगोन आं। अब्ला नै नोंथांमोना, आं हासिबाय, नैबेनोमोन, ओरैमोन नालाय, बेनिखायनो आं बेखौ हासिना गारबाय। अब्ला नै बिदि जागोन, ओरै जासिगोन बियो, ओरै जासिगोन। अब्ला बियो बिदि जाबाय। बेनि उनाव आं ओरै होसिगोन। नोंथांमोना नायदो, एबार आं नैबे कालारखौ लागोन, नैबे कालारखौ आङो ओरै खालामनानै, ओरै थननानै, ओरै गोलाव थननानै, नैबे स्केलजों ओरै हासिना लानोसै। नायदो, आं बेखौ हासिना लाबाय नोंथांमोन, नैबेखौ आं हासिना लाबाय। अब्ला नै आं बे हासिना लानायखौ, जायखिजाया आङो नै ओरै हासिजोबना लासिगोन, फिसा फिसा ओरै हासिजोबना लासिगोन। नोंथांमोना नायदो, ओरै ग्रोब ग्रोब आं हासिजोबना लासिगोन, खुनु जखा गैया बियो, एसे नोंथाङा मिलाय हासिबानो जाबाय। अब्ला आं हासिजोबना लानोसै। अब्ला नै आं लोगोफोर गासैखौबो आं हासिजोबना लाबाय, बुरजानो नै। अब्ला आं बेखौ माबायदि खालामगोन नोंथांमोना नायदो। नैबे बिजौनिफ्राय आङो ओरै हासिगोन, अखाफोरबायदि, जाहाथे गल, नैफोरबायदि हागोन आं। नाय नोंथांमोना, बेफोरबायदि हाबाय आं। नैबे खनानिफ्राय नैबे खनासिम हागोन आङो। नायदो नोंथांमोना, नै बेफोरबायदि जाबाय। नोंथांमोना मोजां एम नायनानै हाबानो जाबाय। नोंथांमोना मोजां एम नायनानै हा, जाहाथे मोजां जायो। अब्ला बेबायदि जाबाय। अब्ला बेबायदि आं नैफोरखौबो हाजोबना लानोसै, नोंथांमोननो खिथाखाबाय। आरो खनसे खिथाबावनोसै आं, नैबे गुदिनिफ्राय ओरै हायै हानानै नैबे गुदिसिम। अब्ला आं गासैखौ हाजोबना लानोसै। अब्ला नै नोंथांमोन, आं नैखौ हाजोबना लाबाय गासिबो, बेफोरबायदि हाजोब्बाय। अब्ला बेखौ दा मा खालामगोन नोंथांमोना नायदो, बेयो बिदि, बिनि उनाव फैगोन, आं ओरैनो होनायना खिथानोसै, दा सिथाबगोन आथा, ओरै होबाय, बिनि उनाव फैगोन ओरै, बेफोरबायदिनो आं ओरै होयै होनानै, ओरैनो खिथाथ'दों आं नोंथांमोननो, ओरै होनानै नैबे बिजौसिम आं सिथाबगोन। माबायदि सिथाबगोन नोंथांमोननो खिन्थागासिनो आं। ओरै होगोन आं, ओरै सिथाबगोन। मोजां जायाखै, बेफोरखौ मोजां सिथाबबा दा मोजां नुगोन नोंथांमोना। अब्ला आं नै सिथाबनोसै। अब्ला नै आं बिबि गलाटाखौ बहनना लाबाय नैयाव, मुख्रायाव। अब्ला बेखौ दोनथ'हरनोसै आं, दोनथ'नानै आं दा सिथाबनोसै। नायदो, अब्ला आं आटाखौ माबायदि सिथाबगोन नोंथांमोना नायना लादो। नैबे बिजौआव, नैबे बिजौनिफ्राय ओरै सिथाबनोसै आं। ओरै आटा फुनबाय आङो, ओरै आटा फुनबाय, बिदि फुनजोब्बाय आटाखौ आं। बेफोरबायदि फुनदों। अब्ला माबायदि सिथाबो नोंथाङा नायदो, माबायदि।
अब्ला बिदि फुनबाय, बिदि फुननानै आं नै बे आथा फुननाया जाबाय। अब्ला नायदो नैबेखौ बोखारबाय आं, नै सानिखौ बोखारनानै नैबे जिङाव समान, नैबे जिङाव ओरै समान लादो। ओरै समान लानानै नोंथाङा ग्रोब ओरै आथा फुनखानाय नालाय ओरै खालामना होदो, ओरै खालामना होदो। एसे आथा ओंखारदों, आथा ओंखारनायखौ ओरै खालामनानै ओरै हुगारदो, ओरै। अब्ला नै बिदि जाबाय। अब्ला आं नै गासैखौबो आं बेफोरबायदि आथा सिथाबनानै लारि नैसिम सिथाबलांसै। नोंथांमोना नायदो। नै अब्ला नायदो नोंथांमोना, आं सिथाबबाय। नैयाव फार्स्टआव गिदिर, एसे फिसा, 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 फिसा बिदि सिथाबदों आं। नै गिदिरनिफ्राय फिसा जालांदों। नै बेयाव गिदिर, एसे फिसा, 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 नैयाव फिसासिन जाहैदों। अब्ला आं दा बेखौ सिथाबखांबाय। अब्ला नै नोंथांमोना बिदि नुनो मोनगोन। अब्ला आं दा बेखौ मा खालामगोन नोंथांमोना नायदो। नैबे फावथेन, बे जोंख्लाबग्रा फावथेन गोजाजों आङो नैफोरबायदि खालामसिगोन। नोंथांमोना नायदो। गेजेराव आं बयनिफ्राय गेजेराव ओरै खालामना लाबाय। नै बिदि बोना लाबाय। बिदि बोनानै बिदि रं होबाय आं। नै नोंथांमोना बिदि रं होबाय। बिदि बोना लाना बिदि रं होजोब्बाय आं गेजेराव फावथेन गोजाजों। अब्ला नोंथांमोना नै ओरै खालामदो, ओरै बेफोरबायदि बोदो नोंथांमोना। नै गासैयावबो बेफोरबायदि बो, गोलाव गोलावनो, जाहाथे बेखौ स्टाइल नुयो एसे। अब्ला नै आं बोजोब्बाय। अब्ला नै आं बेफोरबायदि बोना लाबाय फावथेन गोजाजों। बेफोरबायदि आं गासैयावबो फुनजोबसिगोन। नोंथांमोना नायदो, गासैयावबो आं ओरै फुनजोबनोसै बेफोरबायदिनो। अब्ला नायदो नोंथांमोना, बेफोरबायदि जासिगोन। आं रंफोरखौ मोजां होलायासै नोंथांमोना, जाहाथे थाब जायो। नै आं रंखौ मोजां होआसै, रंखौ नोंथांमोना मोजां होबानो जाबाय। बेयो बिदि जागोन। ओरै बेखौ ओरै बोखारगोन। अब्ला दंबावो। अब्ला नायदो, बिनि उनाव नायबावदो मा। अब्ला नै आं बिदि बिसिना लाबाय। अब्ला मादि खालामनो नायदो, नै ओरै खालामबाय। बिदिखौबो ओरै समान खालामबाय। एबार आं बेखौ बिबार होगोन। बिदि खालामबाय। बिनि उनाव नै बेफोरबायदि खालामबाय। बिनि उनाव ओरै खालामदो, ओरै नै बेफोरबायदि खालामदो, ओरै समान। बेनि उनाव आं बेखौ बिबार होगोन। नोंथांमोना नायदो माबायदि बिबार जायो बियो। ओरै नैबेनिफ्राय हानोसै आङो, नैबेनिफ्राय आङो ओरै हानोसै, गेजेराव गोजौ, ओरै। बिनि उनाव नैबेजों फैगोन बियो। नोंथांमोना नायदो। नै बेयो बिदि जाबाय। बिदि हाबाय आङो। अब्ला बेखौ खेवना नायनोसै माबायदि नुयो। नायदो नोंथांमोना। नै बेखौ खेवबाय। आरो मोनसे दंबावो, बेखौबो खेवनोसै आङो, माबायदि नुयो नायदो। बियो बिदि बिबार जाबाय। बेफोरबायदि बिबार जाबाय। अब्ला नै बेखौ आं बेयाव सिथाबनोसै। बेयाव सिथाबनो थाखाय नै आङो आथा फुननोसै। नैबे गेजेराव आथा फुनसै आङो, नैबेयाव आं आथा फुनबाय। नायदो बे आथाखौ नैयाव आं ग्रोब नैनिफ्राय बाहेरायाव थांना, नैबेयाव ग्रोब, नैजोंबो ग्रोब एसे नैयाव लाबोबाय। नैबेखिनियाव लाबोबाय आं, नैबेयाव। अब्ला आं बेखौ सिथाबखांबाय। अब्ला नै नायबावदो, बे गांसे थांबाय। नैबे आरो गांसेखौबो एबार बिनिफ्राय फिसासिन हागोन आं। नैबेनिफ्राय फिसासिन, नैबे सायाव जागोन बियो। अब्ला बेखौबो नै बिदि खालामफिनबाय दहायनि बायदिनो। नै जाबाय दहायनि बायदि। अब्ला दहाय गिदिर हादोंमोन आं, बेनिफ्राय दहाय एसे फिसा हानोसै आङो, जाहाथे बेनि सायाव ग्रोब जायो बियो। आं नै एसे फिसा हाबाय एबार। दहायनि बायदिनो हा नोंथांमोनाबो। नै बेफोरबायदिनो हागोन दहायनि बायदि। अब्ला हाखांबाय। नै हाखांबाय। अब्ला फुवारनोसै बेखौबो माबायदि जायो। नै एसे फिसासिन जाबाय बियो, जाहाथे नैबेनि सायाव जायो बियो। बेबो नै आं खेवना लाबाय, बेफोरबायदि जाबाय। बेखौबो आथा होनोसै। नैबे गेजेराव दहायनि बायदिनो। नाय नोंथांमोना, नैबेयाव आं आथा होबाय। नैबे आथा होनायखौ नैबेनि गेजेराव सिथाबनोसै। नैबे फुलनि गेजेराव नै आं सिथाबबाय। नै बे सिथाबबाय। नोंथांमोना एसे बिबार बायदि नुहांबाय। आं दा बिदि सिथाबबाय। बिलाइ होनोसै आं, बिलाइखौ आं नैबे गोथांखौ हागोन। दसे रानहोथ'नोसै बेखौ। अब्ला नै आं बिलाइ हाग्रोना लानोसै। बिलाइ हानो थाखाय आङो बिदि थुना लाबाय। बिदि थुनानै दहायनो बिदि खालामफिनसै बेखौ।
नै आं गोलाव हाना लाबाय आरो बेखौ ओरै थनखाबाय नै गांथाम बिलाइ होगोन नालाय नै गांथामसिम नैबे मोनथामसिम आं बेखौ ओरै हास'नोसै नै आं हास'बाय अब्ला हास'बाय नैयावबो हास'नोसै आं नैखौबो ओरै बिजौआव हास'नोसै होमबाना बे गांथाम जासिगोन नालाय नै गांथाम जाबाय नै बे गांसे बे नैयाव गांनै दं बेखौबो आं ओरै हास'नोसै नै गांथाम जाबाय अब्ला आं बेखौ बिलाइ हानोसै नायदो बिलाइखौ माबायदि हायो ओरै हाग्रोना लानोसै आं फार्स्टआवनो ओरै बिजौ ओरै हाग्रोबाय नै नाय नोंथांमोना ओरै हाबाय आं नै नैखौ समान ओरै ओरै हाहैनांगौ ओरै समान नैबे बिजौआव नैबे समानाव नै ओरै अब्ला नैबे बिलाइ जाहांबाय बिलाइखौ आरो नै ओरै हाबावदो ओरै हानानै ओरै खालामना हो नोंथांमोना ओरै हानानै ओरै फिसा फिसा हा जाहाथे बेखौ बिलाइ बायदि नुयो अब्ला नै बियो बिदि जाबाय अब्ला नैजोंबो नोंथांमोना मोजां हाबानो जाबाय नै बेफोरबायदि हा नोंथांमोना लासै लासै अब्ला नै आं बेखौ हाखांबाय अब्ला आं दा बेखौ अबाव सिथाबगोन नायदो नोंथांमोना अब्ला नैजों आं गासिखौबो आथा फुनना लाजोबसै नैजों नै गेजेराव ओरै फुनना लाबाय आं नै नैबेफोराव फुनना लाबाय आं जायखिजाया फुनबाय नायदो नोंथांमोना आं दा बेखौ अबाव सिथाबगोन नायदो नैबेखौ आं नैबे आथा सिथाबो नालाय नैयाव नैयाव सिथाब हरनोसै आं नै गोथौआव लांनानै नै बिनि सिङाव सोहरबाय आं नै आं दा बिदि सिथाबबाय अब्ला नै बेखौबो नै फारसेजोंबो होनसै आं नै फारसेजोंबो आरो नैजोंबो होनसै अब्ला आं बिदि खालामजोबना लानोसै नै आं बिलाइखौ होना लाबाय नै बिलाइखौ माबायदि नुयो नोंथांमोना होना लाबाय आरोबाव आं बेफोरबायदिनो नैयावबो खालामगोन नैबेयावबो फिसा खालामसै आं बिबार बेफोरबायदि एखेनो नोंथांमोना नायदो अब्ला नायदो नोंथांमोना आं मोननैखौबो बिदि खालामना लाबाय अब्ला आं दा बेयाव रं फुननोसै माबायदि रं फुनगोन नायदो नैबेयाव गोजा फुननोसै आं नै ओरै ओरै खालामबाय ओरै गेजेराव गल बिनि उनाव ओरै ओरै सिन बोनोसै आं नैबे हांखब बायदियाव ओरै आं सिन बोजोबनोसै नोंथांमोना नायना लादो अब्ला नै आं बोजोबना लाबाय आरो नैबे जिं जिङावबो ओरै बोना लाजोबनोसै आङो नायदो नोंथांमोना अब्ला नायदो नोंथांमोना आं बेफोरबायदि रं फुनजोबना लाबाय आरो आं फुनबावगोन नैबे गेजेरनिफ्राय ओरै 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 फुनबावगोन आङो अब्ला आं फुनजोबना लानोसै बेखौबो अब्ला नायदो नोंथांमोना आं गासिखौबो रं फुनजोबना लाबाय रं फुनजोबनायखाय एसे स्टाइल नुहांबाय नै एसे स्टाइल नुबाय बिबार बायदि आं दा नै बिलाइयावबो फुनसिगोन बिलाइयावबो नैबे गोथांखौ फुनगोन आं नैबे बिलाइयाव ओरै फुनगोन आं नै ओरै सिद्दा ओरै बिलाइनि माबा सिनारिखौ आखिगोन आं नै बेफोरबायदि आखिजोबनोसै आं बिलाइयावबो नै अब्ला नायदो नोंथांमोना आं बिलाइयावबो फुनजोब्बाय नैबे फावथेन गोथांखौबो आं बिलाइयाव फुनजोब्बाय अब्ला नोंथांमोना नैबेयाव लिरनो हासिगोन नोंथांमोना नाम हेपि बार्थडे बा हेपि बार्थडे हेपि निउ इयार बा हेपि निउ इयार नोंथांमोना नैबेयाव लिरनो हागोन नैबे जायगायाव नैबेनिफ्राय नैसिम लिरनो हागोन नलबा नै गाहायावबो लिरनो हागोन जायखिजाया नोंथांमोना लिरदो अब्ला नै सानिया जोब्बाय अब्ला नैजों फैगोन अब्ला ओरै नैबे आथा सिथाबखौ आं बोखारनोसै अब्ला नैजों फैगोन नैयाव फैगोन अब्ला नैयाव माबायदि खालामो अब्ला नायदो नोंथांमोना जाहाथे नैबेखौ बोखारबा बिबारफोर नुगोन नैफोरबायदि बिबार नुगोन अब्ला आं बेफोरबायदि खालामगोन नोंथांमोना अब्ला मा खालामनांगौ आं देखायनोसै आं नोंथांमोननो नै अब्ला आं बेखौ बेफोरबायदि हाना लाबाय सातथा बियो नोंथांमोना सातथा बिदि खालामना ला गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा सयखान सातखान नाय नोंथांमोना सातखान जाबाय नै बेयाव गांथाम बेयाव गांसे सातखान जाबाय अब्ला बेखौ माबायदि खालामगोन नायदो नोंथांमोना नैबे बिजौनिफ्राय ओरै थन नैबे बिजौनिफ्राय थनबाय नैबे बिजौनिफ्राय नैबे बिजौसिम ग्रोब फोनांफैबाय बे बिजौनिफ्रायबो जों ओरै ग्रोब फोनांबाय ग्रोब फोनांनानै उनाव ओरै खालामदो ओमफ्राय नैबेखौबो ओरै खालामबाय बेखौ ओरै खालामनानै नोंथांमोना नैखौ ओरै हासि आं ओरैनो बिसिनानैसै नोंथांमोना हासिबानो जाबाय आं ओरैनो बिसिबाय अब्ला बेफोरबायदि जाया अब्ला बेखौ ओरै खालामदो बे ओरै जाबाय नालाय ओरै नैबेखौ हासिखांनाय लोगो लोगो नोंथांमोना गेजेराव खालामनानै ओरै खालामदो नैबेखौ गेजेराव लाबाय
गेजेराव लानानै आं ओरै खालामनानै नै बेफोरबायदि खालामबाय। अब्ला ओरै खालामबाय, अब्ला आरो खनसेबाव ओरै खालामदो। अब्ला खैबार थननाय जाखो नै नायदो नोंथांमोना। फार्स्टआवनो खनसे थनबाय, बिनि उनाव खननै, बिनि उनाव खनथाम थनबाय। खनथाम थनखांनायनि उनाव दहायनि बायदि हादो, खेमसिजों दहाय हानाय बायदि। नै ओरै लाबाय, ओरै बिजौआव नै बेफोरबायदि हाबाय। नै दहायनि हानाय बायदिनो एखे ओरै हाबाय, ओरै हाबा फुवारदो, दहायनि बायदि जासिगोन बियो। अब्ला दहायनि बायदि जाबाय, अब्ला मा खालामबावनांगौ नोंथांमोननो खिथानोसै आङो। नै अब्ला नैबे सिरिनिफ्राय नैबे सिरिखौ आं हासिना गारनोसै। अब्ला नै नायदो, आं ओरै हानोसै, ओरै हाबाय। ओमफ्राय नैबे सिरिनिफ्रायबो नै सिन दंखायो, बे सिनखौ ओरै हासिना गारबानो जाबाय। हासिना गारबाय आं। अब्ला आं बेफोरबायदि खालामजोबनोसै गासिखौबो। गासै 7था दंमोन, 7थाखौबो बेफोरबायदि खालामजोबनोसै आं। नायदो नोंथांमोन, आं नै हाजोबना लाबाय गासिखौबो। अब्ला आं बेखौबो रं फुनसिगोन। नैयाव रं फुननाय बायदि आं फुनजोबसिगोन। अब्ला आं फुनजोबना लानोसै रंजों। गोजाजों फुनगोन आं, जाहाथे मोजां नुयो, गोजाजों एसे मोजां नुगोन। अब्ला बेनिखायनो आं दा रंखौ फुनजोबनोसै। अब्ला नै आं बिदि खालामबाय। नैयाव मोनसेखौ रं होआसै आं, मानो होनबा नायदो नोंथांमोना माबायदि खालामगोन आं। आथाखौ लानोसै आङो, नैबे आथाखौ ओरै फुनलानोसै, ओरै फुनलाबाय। नोंथांमोना नायदो, ओरै फुनलानानै बेयाव आथा फुननाय जाबाय। बेखौ आथा फुनलानानै नैयाव ओरै सिङाव सोहरबाय, सिङाव सोहरनानै नै ओरै खालामनानै ओरै आथा फुनबाय। ओरै आथा फुननानै ओरै नारसिनना होबाय, ओरै खालामबाय। अब्ला आं बिदि गासैखौ खालामजोबनोसै। नायदो नोंथांमोना। अब्ला नै आं गासैखौबो खालामजोबना लाबाय। नै 7थाखौ खालामजोबबाय। अब्ला बिनि उनाव नै ओरै खालामदो नोंथांमोना, ओरै सिद्दा खालामबाय, ओरै सिद्दा खालामना ओरै खालामदो नोंथांमोना। ओरै खालामजोबना लादो गासिखौबो। अब्ला आं खालामजोबना लानोसै। नै आं खालामजोबना लाबाय गासिखौबो। बिनि उनाव माबायदि खालामगोन नायदो नोंथांमोना। बिनि उनाव नैबे लारि मोनसे, नैबे लारि मोनसेयाव आं नै ओरै आथा फुनना लाबाय। ओरै आं आथा फुनबाय बे लारि मोनसेयाव, ओरै फुनबाय। आरो नैबे लारि मोनसेजोंबो आं ओरै फुनबाय। गेजेराव फुनथ'वाखै आं, ओरै फुनना लाजोब्बाय आं। नायदो नोंथांमोना। अब्ला आं दा नैबेनि लारि मोनसे सिनबो नैदिखौ आङो नै ओरै सिद्दा समान लानानै ओरै सिथाबबाय आं। नायदो, ओरै सिथाबना होबाय आं। आरो मोनसेखौबो बिदि समान लानानै एखे ओरैनो बेफोरबायदि आं सिथाबना होबाय। ओरै आं सिथाबबाय। नै नायदो नोंथांमोना, बिदि सिथाबबाय। अब्ला बिनि उनाव दंबावो नैबे गेजेराव नङा, नैबे जिं मोननैयाव, बे मोननैयावबो आं दहायनि बायदि ओरै खालामबाय। आं आथा होजोब्बाय बेयावबो। ओमफ्राय नैजोंबो एखे बिदि खालामबाय आं। आथाखौ मोजां होजोबनोसै, नोंथांमोना नायबाय था। आं आथाखौ होबाय। नै बेफोरबायदि आं नैबे मोनसेखौ आं नै गेजेराव सिथाबना होबाय। नैबेमोन, नैबे ओरैमोन, नैबे आं दहाय फुनदोंमोन, आं बेखौ ओरै सिथाबना होनोसै। नै बेखौ ओरै सिथाबना होबाय आं गेजेराव, ओरै सिथाबबाय। ओरै मोजां सिथाबबाय आं। नै बेफोर बिदि जाबाय। एबार आरो मोनथाम दंबावो, मोनथामखौ माबायदि सिथाबो नोंथांमोना नायदो। अब्ला आं दा बिदि जाबाय। अब्ला आं नैयाव आथा फुनबावनोसै। नै बेयावबो आं बिदि फुनबावबाय। नायदो नोंथांमोना। आरो नैयावबो आं बिदि फुनबावनोसै। नै आं दा आथाखौ मोजां फुनना लानोसै। अब्ला नैबे मोनसे काटखौ नैबेयाव सिथाबना होलायनोसै आं दहायनि बायदि। नै अब्ला बिदि जाबाय। आरो मोननै दंबावो, मोनसेखौ नै बिदि सिथाबना होबाय। आरो मोनसे दंबावो, मोनसेखौ आङो नैबे जिं दहायनि बायदिनो बेबो नैयाव रं होबाय आं। नै नोंथांमोना मोजां नायना ला। नै आं दा रंखौ होजोब्बाय। रं नङा, आथामोन। रं बुंफ्लांदों आं। नै आं दा आथाखौ होजोब्बाय।
बिनि उनाव नैबे गेजेराव नैदि होबाय अब्ला गासिबो 7थायाबो बेयावनो थांजोब्बाय अब्ला माबायदि जायो नायदो नोंथांमोना दसे रानहो नोंथांमोना अब्ला नैदि बोखावसिगोन बेखौ ओरै बोखावगोन दा बोखावना खिथासिगोन आं र' रानथों दसे नै आं बेफोरबायदि हाना लाबाय नैबेखौ बेफोरबायदि बेयाव हाबजानाय बायदि अब्ला आं बेखौ आथा होनोसै नैबे जिङाव आरो बे जिङाव अब्ला नै आं आटाखौ लगायना लानोसै नैबे जिं मोननायाव आं आटाखौ लगायना लानोसै नै आं दा मोननैयावबो रं होबाय अब्ला आं नैयाव ग्रोब एसे समान लानानै आं नैबेयाव जाहाथे बे ओरै जायो बेनिखायनो आं ग्रोब लानानै ओरै सिथाबना होबाय आरो ओरै सिथाबना होबाय ओमफ्राय नैबेखौ ओरै खालामसिगोन ओरै खालामनानै ओरै खालामथ'सिगोन आं बिनि उनाव नैबेखौ आं सिथाबसिगोन नैबेखौ आं अबाव सिथाबगोन नायदो नोंथांमोना नैबेखौ आङो नैबे ओरै गेजेराव सिथाबगोन ओरै बेनिखायनो नै आं नैबेयाव सिथाबसिगोन आं नैयाव आथा होना लानोसै नैबेयाव आथा होनोसै आं नैबे गेजेराव नैबेयाव आं आथा होना लाबाय आरो बै मोनसेजोंबो सेम आं आटाखौ होना लाबाय बेफोर एखे बायदिनो नै आं फारनैजोंबो आथा होना लाबाय अब्ला मायाव सिथाबगोन नायदो नोंथांमोना ओरै लाबाय ओरै ग्रोब लानानै नैजोंबो ओरै खालामबाय आं दा नास्लाबबाय जाहाथे बे सिथाबो अब्ला दसे उनाव नायदो नोंथांमोना आं अब्ला बोखारसिगोन नै आं एबार बोखारना खिथानोसै नोंथांमोना माबायदि नुयो नै माबायदि नुखो नोंथांमोना मोजां नुबाय ओरै जागोन बे ओरै खोब्बाय ओरै ग्रिटिं कार्ड जाबाय बियो अब्ला बोफ्लावबा नोंथांमोना बेखौ बोखारनाय लोगो लोगो फुलखौ नुसिगोन बिदिखौ नुगोन बिदि नुबाय अब्ला नोंथांमोना आं देखायबाय नोंथांमोना आरो नैबेयाव बेबायदि जाबाय नालाय नैयाव जेनेबा लाइजामफोरखौ ओरै सोनबा ओरै खिथानायसै आं नोंथांमोना ओरै ग्रोब जागोन बे लाइजामा ओरै ग्रोब सोजागोन नैबे सिङाव दहाय आं सिथाबदोंमोन जिङाव नैबेयाव ओरै ग्रोब सोजासिगोन बेयाव लाइजामा ओरै ग्रोब सोजासिगोन अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय माबायदि खालामो ग्रिटिं कार्डखौ अब्ला नोंथांमोना जुदि स्टाइल होबावनो हायो नैफोरावबो आखिदेरना होनो हायो आं आखिलायासै ओरैनो सिम्पोल खालामबाय आं नोंथांमोना नुनो मोनबाय ओरै बोदलाबा ओरै जासिगोन बे ओरै फुल नुसिगोन ओरै जासिगोन ओरै बेनिफ्राय ओरै अब्ला नोंथांमोना माबायदि ग्रिटिं कार्ड खालामो आं नोंथांमोना देखायबाय बे कपार जाबाय ग्रिटिं कार्ड कपार बियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो सोलोंना लानो हागोन माबायदि ग्रिटिं कार्ड बानायो नोंथांमोना मोजाङैनो बानायना लानो हागोन आंनि भिडिअखौ नायनानै बे जाबाय अब्ला ग्रिटिं कार्डनि कभारा जोब्बाय अब्ला नोंथांमोना आं देखायगोन एबार नैबे कालार पेपाराव माबायदि बिबार हायो हाबाफ्राव सिथाबनाय बिबारफोरखौ माबायदि हायो नोंथांमोना आं खिथागोन बे कालार पेपार नोंथांमोना बेखौ नैबे गोजा बे कालार पेपार गोजा अब्ला नोंथांमोना आं ओरै थननोसै बिदि थनबाय आं ओरै थनबाय जाहाथे नैबे गाहायनिया ओरै समान जाया समान खालामनाङा समान जाबा जानाय नङा ओरै समान खालामनाङा एसे गाहायाव थन नैबेखौ गाहायाव दोनबाय जुदि नोंथांमोना ओरै समान लायो अब्ला जानाय नङा बियो डिस्टार्ब जागोन बेनिखायनो नोंथांमोना एसे नैबेनिफ्राय एसे गाहायाव अब्ला आं समान खालामना लाबाय बिनि उनाव फैगोन नैबे गेजेराव खालामनानै आं नैबेखौ नैबे सिद्दा नैबेखौ ओरै सिद्दा एबार समान थनबाय आं आं समान थननानै ओरै खालामसिगोन आं अब्ला बिसिम थांबाय अब्ला आरो खनसे थनबावनांगोन नोंथाङा ओरै सिद्दा अब्ला ओरै सिद्दा थनदो नोंथाङा नायना ला ओरै सिद्दा समान थनबानो जाबाय आं बांद्राय मोजां थनलायलायासै ओरै सिद्दा जाबाय बियो अब्ला नोंथांमोना एबार फुल हाना खिथानोसै आं नोंथांमोना नाथाय नोंथांमोना नैनि हिसाब लाखा नैबेजों हा नोंथांमोना नैबेसिमनिफ्राय हानाङा अब्ला बिसिम फैगोन बे नैबेसिम अब्ला आं फुल हानोसै बेयाव
नायदो नोंथांमोना माबायदि फुल हायो। आं ओरैनो सिम्पोल ओरैनो हानोसै नै। आं नै बेखौ हाख्ल'ना लाबाय। अब्ला आरो आं मोननै हाबावगोन, बे एसे गिदिर बेनिफ्राय एसे फिसा फिसा हागोन आं नाय बेयाव एसे फिसा हानोसै। अब्ला नै आं हाना लाबाय। नैबे फार्स्टनिया गिदिर एसे फिसा फिसा मोनथाम हाबाय आं। ओमफ्राय नै गेजेरनिखौ नैबे गेजेराव गोफारखौ ओरै हासिना लादो, ओरै हासोबाय। बिनि उनाव नोंथांमोना नैबेयाव गल मोनसे नैफोरबायदिनो ओरै गल हासिबाव। नाथाय नोंथांमोना नै हिसाब ला नैखिनियाव जोबफैदोंमोन नैखौ नांहैनाङा, नैबेनिखायनो एसे ग्रोब नैबेयाव ओरै हासिदो, दहाय आं हासिनाय बायदि नैफोरबायदि ओरै हासिदो, ओरै लाबाय। ओरै लानानै नै नायदो आं ओरै हासिलांसै बेखौ। अब्ला नै आं हाखाबाय नैखौबो। गिबियावनो नैखौ मोनथाम हाबाय, बेयाव मोनसे। अब्ला आं बेखेवनानै आरो हाबावनोसै। अब्ला नै बे बिदि जाबाय। अब्ला आं बेखेवनोसै, नैबे बिदि जाबाय। बिनि उनाव फैगोन जिं जिङाव आं आर'नाइ हानोसै, आर'नाइ बायदि गोफार गोफार। अब्ला नोंथांमोना ओरै हाबानो जाबाय, ओरै समान सिदा नायनानै ओरै हादो। नैखौ ओरै हाना गार, ओमफ्राय बिनिफ्राय आरो नेक्स्ट ओरै खालामबाव, ओरै समान समान हा नोंथांमोना। बिदिनो आं हाजोबनोसै गासिखौबो। नै अब्ला आं इसिम हाबाय। अब्ला नैसिम सौफैगोन नोंथाङा ओरै नैसिम हालांनाङा, नैबेसिमल'। नैबे दहाय थनदोंमोन नालाय, नै दहाय नैसिम थनखायाखैमोन, बेनिखायनो नैसिमल' हा, नैसिमल'। बेनिखायनो मोनसे हादेरबावगोन आं, नै मोनसे हाबावनोसै ओरै। नै आं हाबाय। अब्ला बेजों जाबाय। अब्ला नैजोंबो बिदिनो हाबानो जाबाय नोंथांमोना। अब्ला नै आं बेजोंबो हाखांबाय, बेजोंबो हाखांबाय। अब्ला नैयावबो मोनसे हाबावनांगौ। नैबे दहाय थननायखौ एबार खेवजोब्बाय। अब्ला नोंथांमोना नुनो मोनसिगोन एबार नै बेफोरबायदि जाबाय। बेफोरबायदि जायोबा आरो गाहायावबो हाबाव नोंथांमोना, जाहाथे मोजां नुयो। नै बेखौबो आं नैफोरबायदिनो हाजोबलांसै। अब्ला नै आं गासैजोंबो हाजोबना लाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे खर' दं, नैबे खर'खौ ओरै समान हासिना ला, नै डाइरेक्ट। होमबासो बे सिथाब जागोन गांसे गांसे, नङाबा बेखौ हासियाबा बेयो जमा गोजा सिथाब जानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना नैबे खर'खौ ओरै हासिना लादो, ओरै हासिना ला समाननो। अब्लाना नैबे सिथाबग्रा जासिगोन, नैबेखौ दुरुङाव सिथाबग्रा ओरै सिथाबग्रा जासिगोन। अब्ला नै नोंथांमोना नुखाबाय माबायदि जाखो, नै बेफोरबायदि जाबाय। नोंथांमोना अनेक कालारनि हा जाबनानै, आं मोनसेल' कालारनि हानाय जादों। नै बिदि ओरै बोखारदो, नै गांसे गांसे जाबाय बियो। अब्लाना नै नोंथांमोना नुनो मोनबाय, नै बेफोरबायदि जागोन बियो गब्लं गब्लं। नै बेफोरबायदि जाबाय बियो। अब्ला नोंथांमोना ओरै सिथाबदो। अब्ला आं नोंथांमोननो मोनसे देखायबावनो, बे जाबाय। अब्ला नोंथांमोना आं मोनसे देखायबावनोसै, माबायदि हायो नोंथांमोना नायदो। अब्ला आङो एबार गोमोआव हागोन नोंथांमोननो देखायनो, नैबे गोमोआव। अब्ला बे गोमोखौ, बेबो दहायनि बायदिमोन, नाथाय दहायनि बायदि थननाङा। दहाय बेखौ ओरै लांदोंमोन, अब्ला बेखौ एबारनिखौ बिदि थननाङा। नोंथांमोना ओरै सिदा थन, ओरै थन, ओरै थनलां, जाहाथे बे समान समान जायो। आं बांद्राय मोजां थनलायलायासै, ओरै जायो। ओरै मोजां थनदो, समान लाजोब। अब्ला नै बिदि जाबाय, आं थनना लाजोब्बाय। नैजों खर', नैजों हासिनाय बायदि, दहाय हासिनाय बायदि नैजों खर', नैजों गासिबो गोलाव गोलाव नै। अब्ला बियो बिदि जाबाय। अब्ला नोंथांमोना नै, अब्ला माबायदि बिबार हागोन नोंथांमोना नाय। नै गाहायनिफ्राय हाग्रोनोसै आं। गिबियावनो नै आर'नाइ बायदिखौ आं हाना लाखानोसै बेयावबो, गाहायाव ओरै हाबाय, ओरै हाबाय। अब्ला नै आं गाहायाव हाखांबाय। अब्ला फुल हानोसै, ओरै हानोसै आं नै, ओरै हानानै ओरै लाब हानोसै आं नै। नोंथांमोना नायदो, ओरै हानानै नै आं बिदि खालामबाय। नोंथांमोना हासिथारनाङा। नैनिफ्राय ओरै लांफिनबाय, ओरै लांफिननानै नैखौ हाख'ना गार नोंथांमोना। हाख'ना गारबासो मोजां जागोन बियो, नङाबा हाख'ना गाराबा मोजां नुनाय नङा। बेनिखायनो ओरै हाख'ना गार, ओरै हाख'ना गार। नै
एबार बेफोरबायदि जाबाय। अब्ला आं बिदिनो ओरै हालांजोबनोसै, नोंथांमोना नायदो। नै अब्ला आं हाखांबाय, नैयाव मोनसे हानानै नैदि आं ओरै हासिना गारदों, ओमफ्राय नैयाव मोनसे हानानै नैयाव आं हासिना गारदों। अब्ला आं नैजोंबो बिदिनो हासिगोन, नैजोंबो नै साइडजोंबो एखे आं बिदिनो हासिगोन। अब्ला नोंथांमोना नायदो, अब्ला नै हाखायबाय, नोंथांमोना नायदो। नै बेजों आं मोननैल' हाबाय, नै मोनसे मोननै, ओमफ्राय नैजों मोनथाम होदों, मोनसे मोननै मोनथाम, ओमफ्राय नै मोनसे, ओमफ्राय नैदि हाखावना गारबाय, ओमफ्राय नैयाव मोनसे बिदि हाखावना गारबाय। अब्ला नै जाबायनो, नोंथांमोना खेवना नायबा नुसिगोन। लोगोसेनो नोंथांमोना दहाय हासिनाय बायदि खर'खौ ओरै सिथाब, होमबासो सिथाब जागोन, नङाबा गिदिर जाजोबगोन बियो। ओरै हासिना गार खर'खौ, ओरै हासिना गारबाय। अब्ला आं नोंथांमोननो खेवना देखायनोसै माबायदि नुयो, नोंथांमोना नायदो। नै आं खेवबाय। अब्ला नोंथांमोना मोजां खेवना खिथानोसै। नै अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय, बेफोरबायदि जाबाय। नै बेफोरबायदि जाबाय बियो। अब्ला नोंथांमोना गोसो बायदि हानो हागोन, माबायदि गोसो जायो नोंथांमोना बेफोरबायदिनो थनै थनै हानो हागोन। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामदो, लोगोसेयैनो लाइक खालामदो, लोगोसेयैनो घन्टा बाथोन दं, घन्टा बाथोनखौबो थुना होदो। नोंथांमोना आंनि जाबायदि भिडिअ हगारगोन, बेफोरबायदियानो आं बायदि बायदि रोखोमनि भिडिअ हगारगोन। नोंथांमोना बेफोरखौ नोंथांमोना नायनायजों लोगोसे नोंथांमोना सोलोंना लानो हागोन। अब्ला नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थादो, नेक्स्ट भिडिअआव आं हगारगोन मिउजिकनि बागै। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय, नोंथांमोना आंखौ हेफाजाब होबाय था।